दाइन साननि थाखाय 3 स्टार क्लाबजों खुंफुंजानाय जोलुर बादायलायनाया दिनै थुंगेबाय। थांनाय 15 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै दिनै थुंगेनाय बे जोबथा जोलुर बादायलायनायखौ बेखेवना होयो एडिसि रिंखां मुसाहारिया आरो बान्थाखौ गथायना होयो बिजनी बियाबनि बारग' एमएलए आरो आथिखालनि बिजनी जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि आफादगिरि रमिय कुमार ब्रह्मआ। दिनैनि जोबथा बादायलायनायखौ गेलेनो हायो हास्रावबारि लांदांफारा एफसि आरो सबायझार दख'रा बड' एफसिआ। आरो बे जोबथा खेलायाव हास्रावबारि लांदांफारा एफसिआ सबायझार बड' एफसिखौ 2-1 गलाव फेजेननो हायो। गुबुन गुबुन क्लाब गुबुन गुबुन जायगाफ्राव जों बेबायदिनो खेलानि मोनसे आयोजन खालामहोनानै क्लाबफोरखौ गियार आप खालामनाय जायो आरो बेनिफ्राय बे क्लाबनिफ्रायनो उन्दै उन्दै गथ'फोर बा सेंग्रासाफोरखौ गोजौआव गेलेहोनानै मोजां मोनसे गुन गोनां रोंगौथि गोरों खालामनो सेस्था खालामनाय जायो आरो आसामाव बा नेशनेल बा इन्टारनेशनेल गेलेनायाव जाहाथे बिथांमोनहा जायगा मोनहैनो हायो बिनि थाखाय जों एनकारेजमेन्ट खालामनायनि थांखियावनो बेबायदि क्लाब बा बेबायदि स्पर्ट्स एसोसिएशना जोंनि बे बिजनीनि आन्दाराव जेसेबां दङ बेवहाय जोङो बेबायदि बेबस्थाखौ खालामना होनाय जायो आरो बेबायदिनो जोङो बिजनी जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि जोंनि मावखुलियाव जोङो गुबुन गुबुन क्लाबफोरनिफ्राय गेजेर गेजेर लिग फाथिनानै बिथांमोनखौ एनकारेज होनानै बिथांमोनखौ सिलेक्सन खालामनानै आसाम फुटबल एसोसिएशननि जि मोनसे नियम बा गाइडलाइनजों जों बिथांमोनखौ दैथायहरनो सेस्था खालामनाय जायो। बिनि बुंनो थाङोब्ला गेजेर खन्दआवथ' जोंनि बर' होननानै बुङोब्ला जोङो गेलेनायखौ एसे फ्राय दालदाब गारनाय बायदि जाथारबायमोन। खिन्थु उनाव दा नुनो मोन्दों माखासे इभेन्ट्स बा माखासे सम लानानै जोंनि परिबेसा दा खेलानि प्रति एसे इन्टारेस्ट जाबोदों आरो बेखौ जोङो स्पर्ट एसोसिएशननिफ्राय हानायमानि एनकारेजमेन्ट खालामै जोङो दा खेलानि प्रति जोंनि सेंग्रासा सिख्लासाफोरखौ जोङो इन्टारेस्ट फोनांनो थाखाय सेस्था खालामदों। खिन्थु गोबां समाव बे मोनसे सम लानानै अन्तत' नैबे 12 बोसोरनि गेजेराव थांनाय 12 बोसोरनि गेजेराव जों बे रोखोम जौगानायखौ नुवाखैमोन। दा जोङो एसे जौगानो हानाय बायदि आन्दाज मोननाय जादों। सरकारनि साइडआव आंहा खावलायनांगौआ बेखिनियानो जे स्पर्ट्स एसोसिएशन हिसाबै जोङो बिटिसिनि आन्दारनि बा बिटिआरनि आन्दाराव जोङो 10टा स्पर्ट्स एसोसिएशन दं। बे 10टा स्पर्ट्स एसोसिएशननो गभर्नमेन्टनिफ्राय जोंनो थांनाय बोसोरफ्राव 1.5 लाख करिल' ग्रेन्ट होदोंमोन। खिन्थु बे 1.5 लाख ग्रेन्टजों जोङो बोसोरसे इभेन्ट्स खालामनांगौबा खेला गेलेनाय बा प्रेक्टिस खालामनाय रेफारिखौ कचिं होहोनाय बायदिसिना प्रग्राम खालामनायाव बे 1.5 लाख थाखाया मिनिमाम नगण्य जायो। बिनि थाखाय जोङो जोंनि स्पर्ट्स एसोसिएशननिफ्राय सरकारखौ नारसिननाय जादोंमोन बोसोराव हायोब्ला 10-15 लाखसो ग्रेन्ट होनांगौ। खिन्थु एबार नुनो मोन्दों बिटिआर सरकारा जोङो धन्यबाद होनो नागिरदों बिथांमोना जोंनो मोनफ्रोमबो स्पर्ट्स एसोसिएशनाव 5 लाख करि थाखाखौ होनायनि मोनसे थांखि लानायखौ जों मिथिनो मोन्दों। दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दख'ना, गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन। दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, सिखिरि दख'ना, आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना। नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दख'ना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।